खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु बि बाथा ना बाथा होनबा बयबो मिथिजोबगौ NLFB आफादाव बाथा होननानै बुंबा बयबो मिथिजोबगौ आरो गासिबो बर' रायजो राजा बिथांमोना गासिबो मिथिजोबखायो खिन्थु दिनैहाय बाथानि एरेस्ट जानायनि सायावसो आं बाथ्राखौ एसे सावरायनो नागिरदों जिहेतु मैयाहाय NLFBनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां बिसुखाव बिथांजों आं फन कलाव दान्दिसे सावरायहरलायनाय जादोंमोन दिनै बावहाय सावरायनायाव बिथाङा माखासे बाथ्राखौ मोजाङैनो रोखायैनो फोरमायहरनायखौ खोनानो मोनदों आरो जानोबो हागौ बेफोरबायदिया खारन दिनै आसाम पुलिसना जिहेतु गुबुन हारिफ्रा जों बर'फोरखौ एसेब्लाबो गुबुन मेगनजों नायो गुबुन नोजोरजों नायो जायनि जाहोनाव दिनै गुबुन नोजोरजों नायनायनि जाहोनाबो माखासे गुवाहाटीयाव दाखालि साननैसो जि जाथाय जानाय बियो सोरबा सासेनि जानाय नङा आं बेखौ सानो खारन बावहाय सोरबा सासेया नङा सोरबा सासेया बै सुबुं साब्रै साबा गथ'खौ लानानै माबा खालामहैदों दिनैहाय बेफोरबो मोनफा मोनफा जों बर'नि लाजिनांथावना लोगोसे बेखौ सोर खालामदों दिनै बेखौ आं सानो गुबुन हारिफोरासो खालामदों होननानै आं सानो नाथाय थ' बेफोर बाथ्राखौ आं बुंबाय थानो थांला रायलायबाय थानो थांला बेफोरखौ रायलायगौ माने गावनि हारिखौ फाननायबो जायो आरो गावनि हारिखौनो फोसावना लानायफोरबो जायो दिनैहाय आं बे टपिकखौसो सावरायनो नागिरदों दिनै जों बाथा बिथांखौ दिनै सरायखला बायदियावहाय मोजां सावरायनानै दिनैहाय बिथांमोननि गेजेरावबो आफादा फेक्सन जाबावदों बख'जों लोगोसे बि बाथा ग्रुप मोनसे बि बख' होननाय ग्रुपजों मोनसे आलादा NLFBयानो मोननै फेक्सन जादों बे मोननै फेक्सन जानाय जाहोनाबो बिनो जे पलिटिकेलि लाबालाबनि थाखायसो बाथाखौ माबायदि प्रेसार होदोंमोन जे नोंथाङा BJPयाव हाब बाथाया बावहाय फिनदों जे आं मानो BJPयाव हाबनो जिहेतु आंनि न'खरनि मानसिफ्रानो आंनि न'खरनि मानसिफ्रानो दिनैहाय BJPयाव हाबनानै दङबा आं मानो दिनैहाय BJPयावहाय हाबफिनबावनो बे खोथाखौ दिनैहाय बिथां बाथायानो बुंफिनदों बियो आंनि राव नङा बियो बिसुखाव भाइस प्रेसिडेन्टनि राव दिनै बेखौ नायोब्ला BJPया जों बर'फोरखौ माबायदि गादबनानै नासयनानै माबोरै सोबख'ना दोननो नागिरदों बेसेबां लाजिनांथावना दिनै सोरबा सासेखौबो बिदि प्रेसार खालामनानै जर जबस्तिनो खालामगोन नामा XNDFBनि जेसेबां लिडारफोर दङ बिसोरखौबो बेफोरबायदि खालामगोन नामा आंनि मोनसे सोंलु बा गिखांनायबो फैदों होनबा जों दिनैहाय BJPफोर बायदिखौ जोंनि BTCआव सोयोब्ला जोंनि BTCआव जुदि हाबोब्ला बेसेबां गिदिर खहा जानो थांगासिनो दङ आरो जों खहाखौथ' जों खावसे खहा खालामना लाखादों एसे जाथि हिसाबै दिनै BJPखौ जुदि आरो सोबावोब्ला BJPया जुदि जोंनि BTCखौ जुदि खुंथायाव लायोब्ला जों बेसेबां गिदिर खहा जागोन आनखि दिनैनि दिनाव खोनानो मोनदों जायफ्रा BJPयाव MCLA जानानै दं बिथांमोना नैबे BJPनि मिटिङावहाय माखासेयाव हाबनो मोनो माखासेयाव हाबनो मोना जों बर'फोर जुदि हाबफानांगौब्ला बे मिटिङाव हाबफानो मोना होननानै खोनानो मोनदों आंनि राव नङा बेफोरो MCLA बिथांमोननि राव BJPनि मिटिं जायोब्ला मोननै खलबनि जायो बावहाय अनलि एसामिस गोजाफोर खनसे मिटिं जागोन जेब्ला बर'फोर MCLAफ्रा हाबहैगोन अब्लाना खनसे मिटिं जाफिनगोन जेब्ला बर'फ्रा हाबहैगोन अब्लानि समाव मिटिङा सिम्पोल एकदम नर्मेलि सावरायलायनाय जागोन बिनि सिगाङाव सिरियास गुरुत्तपुर्ण बाथ्रा सावरायलायगोन बेफोरबायदि खोनानो मोनदों खिन्थु बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो थांला थ' बाथ्राया जाहैबाय मा दिनै बाथाखौ जेरैबायदि प्रेसार खालामनानै दिनैहाय जर जबस्ति नंखाय बाखाय माखासे फोलानानै फान्दायनानै नोंथाङा दिनै BPFनि खामानि मानो मावबाय थायो नै बेफोरबायदि BPFनि जानानै नों मानो ओंखारो नै बेफोरबायदि होनबा जोंनि BTCआव खुंथायाव थाग्राफ्रा बिसोरबो बिथांमोनखौ जर जबस्ति खालामदों नामा बेबो मोनसे गिदिर कुइसन बा सोंलुआ फैयो दिनै बिसुखावनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ खोनायोब्ला आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनासङोब्ला नंगौबो नामा बिदि मोनसे सानखांनाया फैयो ओंखायनो आं सानो फैबाय थानाय इलेक्सनफ्रावहाय जोंनि बर'फ्रा सानै हयै भटफोरखौ होनाया मोजां आरो बिजिरनाया मोजां जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसेब्लाबो साननो गोरों आरो साननो हानाय गोहोआ दङ होननानै आं सानो
खारन बिजेपिनो होनाया मोजां ना कंग्रेसनो होनाया मोजां ना बिपिएफनो होनाया मोजां ना इउपिपिएलनो भटखौ होनाया मोजां 2024 बेखौ सानै हयै होनाया मोजां जागोन होननानै आं सानो खारन दिनै जोंनि माखासे माहारियारि आफादफोराबो दिनैहाय रावनिबो जाना गसङा माहारियारि आफाद माने सोरबा आबसुखौल' बुंनाय जायाखै दिनै गुबुन गुबुन आफादफोरखौबो आं बुंनाय जादों मानो होननानै बुङोबा नाम थांखिनो सानाखै आबसुफोरल' नङा जोंनि बर'नि गेजेराव गोबां आफाद दं गोबां दल संगठन दं दिनै बिथांमोना मा जादों बाथाखौ दिनै एरेस्ट खालामबाय मानो धरना होनो हायाखै दिनै बिथांमोननि सावरायनायनि फारसे मानो गोसो होआखै जोंनि जायफ्रा खुंथायाव थानाय आरो बर'नि दैदेनगिरिफोर जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै NLFBनि फारसे मानो सिन्था खालामाखै मानो सानाखै दिनै NLFBया दिनै सोरनि थाखाय नांदों सोरबा बै बर' सुबुं दैदेनगिरिनि थाखायल' नङा एज ए हल बर' जाथि एज ए हल बर' रायजो राजानि थाखायनो बिथांमोना नांसोमदों दिनैसिमबो बिमा बिफाखौ नागारनानै केम्पआवहाय दिनै दंथुमो दिनै केम्पआव थानाया धामालि खोथा नङा केम्पआव थानाय आरो जियालाव थानाय एखे खोथासो होननानै बुंजागोन बुंनो थांजायो खारन दिनै जियाल आरो केम्प एसेल'सो फाराग दङ जियालाव दिनै न' सिंनिफ्रायनो ओंखारनो मोना बाहेरा मोनसे बाउन्डारि दं बेनिल' आरो केम्पआवबो मोनसे रुल नियम खान्थि दङ जायफ्रा केम्पनि बाहेरायाव थांगोन बे केम्प कामान्डार बा सोरबा सेन्ट्रि कामान्डारनाव साइन थाइन माबा माबि होनानैसो थांनो गोनां जायो फरमेसनफोरखौ मानियोब्ला रुलफोरखौ नियमफोरखौ डिसिप्लिनफोरखौ मेनटेन खालामोब्ला नाथाय खिन्थु दिनै बेफोरबायदिनि गेजेरावबो जोंनि बर'नि दिनै सासे बर' सुबुङा दिनै बाथाया 98निफ्रायनो जुदि सिन्था खालामोबा गावनि बिमा बिफा गावनि न'खरखौ साना लाफानो दिनै मा खालामदों दिनै सेक्रिफाइस खालामदों गावनि बिसि गावनि गथ' बेखौ नागारनानै सानसे समाव आरो NDFBनिफ्राय NLFB जाहैफिनदोंमोन खारन NDFBनि जा गोजोन गोरोबथा बेखौ बिनि गोसोआव गोजोननाय फैयाखै ओंखायनो बिथाङा बे समाव हाग्रायावबो थांफिननाय जादोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव आरोबाव मा खालामफिनबावबाय दिनै थांनानै दिनै आरो फिन सावरायनायाव फैदोंमोन सावरायनायाव फैनायावबो सावरायनायावनो सिजफायाराव थानायावबो दिनै बिथांमोनखौ फिन आरोबाव मानो जियालाव हरफिनखो खारना मा जों साननाया फैदों सार रन्जन दैमारिखौ जेब्ला गोजोन गोरोबथा खालामदोंमोन अब्लानि समाव गासैबो आफादा माहारियारि आफाद बिथांमोना गासैबो आफाद अनलि सोरबा मोनसे आफादाल'नो फरायसा आफादाल'नो नङा गुबुन गुबुन आफादाबो दिनै रन्जन दैमारिखौ नांगौ होनना बुंदोंमोन सागान होनायाव नाथाय सागान होखांना रन्जन दैमारि सारा दिनै जियालाव थांफिनखो मानो आरो बे सम बैफोर आफादफोरा दल संगठनफोरा माबाव उन्दुना थाखो मा खालामखो दिनै रन्जन दैमारिनि जानानै मानो 2-3 घन्टा मानो धरना दिनैसिमबो गैया मानो दिनै सुप्रिम कर्टआव दिनैहाय केस गेलेनो गोनां जादों मानो जादों बेफोर दिनै बेफोरखौ जों गिदिर साननो गोनां जानानै फैदों थिग बेफोरबायदिनो बाथानि बेलायावबो बेफोरबायदि जागोन नामा बाथाखौ नारसिनदोंमोन नोंथाङा जुदि बिजेपियाव हाबोबा नोंनि जेसेबां केसफोर दं बेफोरबायदि केसा उइथड्र जालांगोन आरो जोबलांगोन होननानै बुंदोंमोन जायफ्रा आसाम पुलिसनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन नाथाय आसाम पुलिसखौ सोर दैदेनो जायफ्रा बिजेपि दिनै बिथांमोननि माखासे बिथोनावसो बिसोरबो माखासे बुस्थुखौ मावनो गोनां जायो दिनै बे पलिटिकेल हान्जाफ्रा जुदि डाइरेक्ट जुदि माबा मोनसे खालामोब्ला बिसोरो खोथा खोनासंनाय नङा ओंखायनो जोंनि डिपार्टमेन्ट दं आसामाव जोंहा जिथु डिपार्टमेन्ट दं आसाम पुलिस दं बा बायदि रोखोमनि दङ दिनै बेफोरबायदिखौ नारसिन होनानै बिथांमोनखौ केस मोनफा जाबनानै बिथांमोनखौ मा खालामदों जियालाव सोफिनदों दिनै BLA आफाद जोनोम जादोंमोन बे एकदम टटेलि फल्सखा नंखाय खाथार आफाद दिनै सिखाव मोनसे गें पार्टिया दिनै हमजाजोब्बायबो दिनै सिखाव BLA नाम खालामनानै दिनै गोदान मोनसे दल संगठन खालामनानै फैसा दाबिनाय दिनै जोंनि BTCआव फैसा दाबिनाय आरो किडनेपिं बेफोरबायदिया खमायनो हमदों नाथाय बेफोरबायदि BLA जोनोम जानानै आरोबाव फिन खनसेबाव जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदिखौ लाबोफिनबावनो नागिरदोंमोन नाथाय हायाखै हमजाजोबदों दिनै बाथाखौबो थिग बेफोरबायदिनो खालामनो नागिरदों
तो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरो जुदि बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथाफोर बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय। तो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।